Good morning, लोगोफोर दिनै आरो खनसेबाव लाफानि फाला लाफा माबाजों बुथुवाजों माबा माबि होलाबायनानै होलायनोसैलाय खारै ओंख्रि जानो लुबैदों नालाय मैयाबो सानसे न'आवनो दिनैबो सानसे जागोन सानसे नङा दिनै दा दान्दिसेनि उनाव माहायबा बिरनोसैलाय गुबुन आरो जेबो गैया जानायनि अनगायैथ' आरो माथोबाव फुङावनो मोनसे फुंजामुथिनि खबर फैलायबाय बे मोनथामफोरनि केसखौ लानानै माबा डिबेट जालायनो बहाबा डिबेटनो इबेटनो माबा माबि खालामबाय थानो रायलायनोल'नो मोजांसैदि बेफोरो बिसोर फैलायबाय May bibarफोरखौ होनांगौ ना होनाङा ना? हा? गोखा जायो दा? थावा जायो बिबारखौ होबा ए माबा लाफा बिबारखौ होबा थावा जायो एसे गोरा जाबायथ' राहोलांजोब्बाय लाफाया लाफा खारै नुजानो बादों थारमाने बियो नुजागोन र' साननैसोनि उनावहाय टेम्पालि टेम्पालि सोर फैलायखोलै औ ए फैलाय बेनो IDDP बिफा आलासि फैदों र' दे एसे सासे खारबावबाय ओइ एक्टर बोरै बा भुबनेश्वर सालथेया मैयासो नुखाबायलै बिराद गोबावसै माबा 10 बोसोरसो नुयिफोरबायदिल' नुखादों आङो नै नङालै गोथांथार बेसोरा मानसिखौ गोसोम नुदोंसो खामानि मावदोंदां न'आव लाफा मैगं सायनायनि गारदावनायनिबो रागा जोंबावो ओइ एक्टर बा माखौ नायबाय दा बिमायंखौ नायगासिनो ओइ एक्टर गाबखोना माखोब्रा नोंला माथो मेगन मोदै गलायखो लाफा मैगं दिनैहाय स्रायनो होनोसै नै बेफोरबायदि उनजोंसोलै नै मोखां खोन्था जाथ'आनो दानो बेगमा 100K जाबासो खोन्था मा होनो ब्लगा ओइ एक्टर बोरे नै मा नाम मोनलाय सोगोमसा जाफुंसा नै ओरैसो नै जाफुं बोरे जाफुङायं बोरे ओरैनो हरदो ओरैनो हरलाय नाया बेगम देलाय माबा मोनसे होनलाय मा रायोबान ल'नोब्रा बिलाय मा रायोबान ओइ आयौ नोगोद रागाजों खराथार सथिबो थेवबो रागा खराब्लाबो लाफा मैगं सायस्रोदना होननानै एसे बुरखायनांगोन नङाबा ओंखामा मोनजागागोन ना नङा होमबा लाफा खारै होथारनांसिगोन हेल' एबारावहाय आरो मोनसे गोदान चेनेल दं फैबावदों बेखौ एसे साफा खेरेब खालामनानै होदो दे नारानि ब्रह्म बे चेनेलाखौ एसे सापर्ट खालामनानै हो मानसिया 1000 जायोब्लासो गावनि फेसखौ खोन्थागोन जाहैदों ओंखायनो थाबैनो 1000खौ खालामनानै हो नङा होमबा बेनाव संनायनि ओरैबायदि गोथाव संनायल' नुखागोन दाउनि अमानि बोरमानि हांसो फार' एन्जर फिसा बेबायदि एन्जरफोरखौबो एवनाय नुगोन आरोखि थ' बिदिब्ला जों दाहाल नार्जारिया मा बुंदों मोनथिबाय मैया मोनसे आङो ब्लग हगारदोंमोन नालाय लोगोसे बावहाय आं बुंदोंमोन मा जानुवारिनि 19 तारिखआव जोंहा कट दं गानांगौ
ओमफ्राय मा होनना बुंदोंमोन जोंहा कट गानो थाखाय बा फैसा गैया बिलाइनिसोलाय UPPL आव बेखिनि बाथ्राखौ आङो बुंदोंमोन दाहाल नार्जारि बाहाया मा बुंदों मानसि जानानै आरो 40 लाख बिबावनोसै नामा ना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों दाहाल नार्जारि बाहाय नोंनि जायाखैला नोंसोरनि थाखायनो जोङो केस जानांदों ओमफ्राय बिनि सायाव जुदि बेफोरबायदि माबा खालामदों रावनिबो फ्राय 40 लाख बिनानै मोनजायाखै आङो मिथिबाय दाहाल नार्जारि नोंसोरबायदि जोङो बिमा बिफानि सायाव उदां मोनजानाय मोनबा जोङो बेफोरबायदि केसा जानांनाय नङामोन दाहाल नार्जारि बेवाइमोन दिनै फिथा फाननानै फैसा रां मोनदों नालाय बेखौनो एसे खोन्थानो जेरैबायदि हिसाब खालामनायदों बिसोर एसे फुंनि 4टा थाङो मा सानदोंब्रा बेवाइ भिडिअ जानाय बावबाय हा भिडिअ बावबायलै बेवाइ मोननि मालाय दिनै फैसा फुंनि 4टायाव थांनानै बेसेबां मोनबोखो दिनै मिथिया आं साननो रोङा नै बेवाइ सासे ओमफ्राय ओरैबो बेवाइ लाजियो नामा बा आंनि नामा बिलाय दिन हाजिरा मोनबोबाय मालाय फैसा दोनग्रा बाक्सु नामा फुंनि खयथायाव थाङा नोंसोर दिनै 6टा फुंनि 6टायावनो खय केजि नांबोजोबखाबाय दा नांबाय फुंनि 6टायावनो मालाय लावदुम फिथा फानहैयो गुगुनि माबा माबि 6टा नङा नोंसोर 4टासोनो गुद्रुं गाद्रां खालामो 500 600 700 ओमफ्राय 750 माबा नांगौब्रा आसिफोराव बिदि साननांगौ आसिफोराव बिदि ओरै साननांगौब्रा लाब लसालाय बिदिनो जाखायोना दिनै एसे बोरैबा जाबोदों नामा 500 600 700 750 थाइनै बोरैबा जादों थैयाखै दा 700 फुसाखै खोमाखै मा आखायाव खाफालाव आखाइ होनाय हिसाबैथ' एसेब्लाबो माबा मोनसे जादों जों बिराद लन बुरजा लायो नालाय बेखौ हरनो थाखाय दिनाव बेसेबां मोनदों 300 थाखादों थायो होमबालाय माथो नै दिनाव जुदि 3 घन्टासोआव फुंनि बाहागोआव 2 घन्टासोनिल' बावहाय 300 थाखा खामायबोबाय फिथा फाननानै लावदुम फिथा फाननानै मैया बेलासियाव देदोंमोन ना दुलदुम दालदाम बे आरोखि मैगंफोरा सायखांजोब्बाय सायखांनानै दा आरोबाव माथोबाव नैबे बुथुवा जाबाय लाफा बुथुवा ओमफ्राय बे दाखालि लाबोनायमोन लाफा बेखौ गारनायसै नाथुर गोरान एसे होनायसै बेथ' गाज्रि जाबाय बोरैबामोन माबा दोननायमोन ना फेरेसाव दोननायखाय गाज्रि जाबाय बेखौ गारनायसै खोन्थाला दे ओमफ्राय ओरै थांदो आरो माथोबाव बुथुवा गोरान लाफायाबो रानख्रबजोबलांबाय बे लाफा रानख्रबनायखौ होनांगौना होनाङा दा मा खालामगोन बेखौ अमानो होगोन ना मा बोरमानो होगोन बेखौ बोरमानो होनायसै हा बिबारा बै माइकफोर बायदि गोलाव खाथारब्रा होननाय आयु मा बिबार होनोथाय बेखौ मा बिबारनि नामा माबा अफ्रि थायो नामा नै बेफोरबायदि गोलाव खानाय बे मोनसे बारसेयानो आयु लेहरायबाय बियो हाब दाउआ मा खालामखोलै बे बानलुआ दालाय मोनसे बायबाय दे बानलु फिसाया गोदाव सोराव खोथा दाबुं खोथा दाबुं दिनैहाय एसे माबायाव माने काजलगाव फिसा खामानि दं थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बावहायनो बाय बाय